Fungkaham Flora and Fauna inside ne fasingtoi. Tai Green Valley Plant Nursery ono khuloma jafar. Tini chong Amrapali thai chok barna naimani chimi bathai kotor ortha bathai thaima jarani kok salainai. Ano Amrapali thai chu tharina ni bagai tama bithi wathirina nangnai. O kok sungma botongo. Tai ang haina hai tai khaksa Amrapali thai chuna to ye video khaina himani bo tongo. Boni bagai haina hai. Tabo tini fungo no by malay nama faifika o Amrapali thai chuna to ye. Tamon hinka ba sini triprawa Amrapali thai chu belai khana kaham kai thai tongo. Jodi bono training pruning kaham kai rijagi tong hinkalai. O bupang ongka ini jara toi 3 years thai tong. Belai khai no bara bupang o Amrapali thai chok duar variety अब Indian variety दक्षिण भारत नि नीलम ताई उत्तर भारत नि दोसेरी बाई ओ Amrapali thai chu sanamjak mani 1971 no नाइदि ओ Amrapali thai chu 10 बछरनि उपर thai tongo o bufang bura ongkha bono sengtabo tane khibina simisi baki tai kon basa plantation khaijagi tongo belaikano o bufang bura abono seng besinare ya Amrapali o 10-12 बछर हिंकानो जों ताने खिबि मारि वो नाइदि को बसतला ओ थाइ तंखा abo seng tai phangsa wa thanglainai uyang babai tai phangsa wa thanglainai oro tai phangsa Amrapali thai chu tongo Amrapali thai chu bar nani sakang tamo bithiri lainai oro seng marsa lainai फाइदे Amrapali thai chu bar tu yo अर्थात बुखरी लुपेपे अइया सिनि सिंका सेकां हपार oro kaise yong tong biprawo blayo hai blayo jangre khlai haika jangre khlai baira sini sekang bipranai yong inka e yong no इंग्रजी बा हपार रखिनो इनके बनो बथाना नि बागै बनो रख्लाइना नि बागै जों बिथि मारिनाय Imida Cloprid Insecticide boni lage fungicide to marinai no asomeye जों systemic fungicide rimano inka boni sekang mas kaya sekang chimi waisa systemic fungicide waisa contract fungicide rimano जों fungicide bithi rina sidangnai boni lage insecticide marinai जों Imida Cloprid inka naideo thaisio habai nanglaijak angoro nursery bera tongma bagai net bera tongma bagai habi malia boni thaimong naide bahaike thai tai phangsa thanglainai hainai ora tai phangsa bon loge barbuda seri moni tongka chung bithi wathi riawoi thaicho khaglai chalai tongai agi kisa bithi wathi mari nai tamani bagi himale thaicho go blai bemar belai khana nang blai bemar belai khana nango blai yong butei tui phayo yong bsang thaicho phu boni bagi chung thaicho baria sini sakang ni chimino yong bithi riwoi yong no maru khlai chogo naidi belaikan bathai kabang omo 7 বছর jaratui thai tongo obofang oni beser tui nailaya no faidi oro inke chungoro fungicide bithi to mari nai bon lage hoparno rukhlaina ni bagoi Imida Cloprid Insecticide bithi kboi si mari nai aboria hengka thaisio botro kabangkha bathaya ongnai inke chung thaisio botro jaratui bathagina bagai insecticide bithi mas mari nai abono kboi rikachini thaisio kabang thainai hainai chung tai phangsaw thanglai pinai tu bari tongmani somoyo tai kono bithi mariya bithi wathi mariya bubar bar pai soya sak nini thaisio barmani pore ortha thaisio bar pai bathai bathak pai kha hingka si bithi mari phinai abo yang kuchu babai nai di yang mui bang sing eba khokleng bus lisuk ong furo haina hai chung fungicide tai insecticide bithi phinai oro busong Imida Cloprid riman fi utaisha ajatiyo je kono bazaro bumung bithi bumung packet ni bumung tongnai abarano sung rimano inke fungicide to rinai ne rinai tabu sung oro waisa contact fungicide waisa systemic fungicide ama hemari nai rikha hinkle yong phunai অর্থাৎ থাইচু ফুনাই ইয়ং রক বিরপাই থাকনাই বতি তিমারা নষ্ট অংনাই বনি বাগি চং বিথি মসমারি নাই বর ইমানি পরে
जों बाथाय किसा तोरनाय आरो थुबसाव थाइनै थाइथाम दंफां नायदो हाबाय नांलायजाक यां अरावबो हाबाय नांलायजाक थुबसाव थाइनै थाइथाम दंफां दिनै थाइसु बेदेक तलानि बेदेक हावा नाङि थांनाय कुसुनि तला फायफैनाय नायदो थाइसु बाहायका थाइदंगा बमति अवस्था आंनि दं बनि अम किसा मिसा बिथि वाथि रिजांनो बागै बनि गाहाम रेजाल्ट रि दं हिने आं चंनि मानो याफाङा आसुक जाथाय रिजाक करि ताकलाय हायफानो गाहाम न थायि दं फायदि जों ताइ खासा बाबाय थांनाय बथाय तर्का ताबो बथाय तर्का हिंके इमिडा क्लोरोप्रिड नि लगे इमिडा क्लोरोप्रिड 17.8% SL इनफ्रुपेट्रिन कैसे बिथि मारिनाय बहायनो इंसेक्टिसाइड तब बिथि सलाय मारिनाय यंग र कैसे बिथि न साथे साथे गोबां मा फानङै थाङो आबनि बागै बिथिनि सलाय किसा मारियो बिथि सना मानेबो जेहेतु आलादा पेटेन्ट दं किसा आबनि बागै बिथि सलाय रिखे बेलायखाना हामनाय अरता किसा भेराइटि दङबा थाइजो गट थिनिं खायजाक थाइजा का नारजाक ओ उला सालायनाय थिनिं नि कक न तयै हायना हायसं इथिवाथि नि कक सालायफिनाय ताइ फांसा बुफां बाबाय थांलायनाय ताबो ताइ फांसाव थांलायनाय ताबो नायदो अर जों यं ब्लायो बाहायके बतुइ तुइ कलां आबनो जों नायलायनाय अबंखा यं तुइ कलां माने पियाबो अर बिथिरि जाक ओ यं बतुइ खुम्बाय मालिया तायबो पाउडार खाइथांका कथुयबो कायसा अम नि थाइसु बागानबो अमायकान गोबां मातुइ जाक दंनाय नायदोबो कुफुर अम ठीक समय बिथिरि जाका आनि थाइसु बुफां ओ बेमारनि यागनि याका काहिनि मानो हायाके ताकलाय ओ थाइसु बलाय लाइसाबानो मांगला खामोन बेबा कपलास नामपाय ना खामोन एबोनि परे माइट नि बिथिबु मारिनाय जिनि थाइसु फाङो जों आगे सिया माइट नाङे हिनय बेगुन्डार केबा थाइसु बलाय बिसिङो जे माइट दंनाय अब बेगुन्डार हाय बनि गुन्डा करै ब बिसिं बलाय तलाव तंनाय सातुं नां बाबाय तंया साक्लम बाबाय बतंनाय बेलायखानो बनि आइनि बुटुइ कुसुबि जानाय बुफां न फानकरि खायनाय बुफां रामनाय बुफां बेदेग्र थैनाय आमायकलाय बथाय सखरायनाय बथाय नस तंनाय उलो भबिष्यत खालिनि बागै माइट बहायनो जों ट्रिटमेन्ट मा खालायो गाहाम खालायो माइट नि कग्रगनो जों आगे ससे सिलाया थाइसु फाङो माइट नाङो धेरस मस गांला आमहेरो बेलायखानो माइट नाङो आगे आं धेरस गांला मस काइफुरग माइट बिथि रग मारियो हिनि फुरंजामाबो करै सिमाबो करै आमनि बागै जों हुकबार खाय थानरग गोबां मा लस बो अंलाय फायलायखा इनके ताबो तो जों किसा मिसा सिलायखा नुगलायखा ताबो जों शेयार बो खालायलायो अमत एकदम हावा नाङि बायखा कयदिन आं नग करै सामुंनि बागै फातार थाइसु याफां रग गाहाम खालायै साइजागिया ताइ कसुंगया बेलायखानो जायावमहाय ओ आम्रपलि थाइसु जुन मास 15 तारिखनि चिमि रासलाङो बनसों कमन खागिमेया कथुं हाइखासि मा खांनाय नायदोबो ताबो खांनाय जरांखा जों तिनि चिमि थाइसु खांनाय जेंलाय दंलायो अम खांनाय जरांखा गोबांमा बुथायनो खागजाकसिनाय इंक्ले ओ आम्रपलि थाइसु बुफाङो मनै माया जाकसावै बुफाङो मनखा हिंके फाटेजि थांनाय जावै माया यंगङै थांनाय सगै थांनाय नायदो बुफाङो बेबागानो बथाय दङबो गुरिवै बथाय थाइजाक फांसा बुफाङो गोबां मा थाइजु थाइरि मानो आम्रपलि थाइसुनो हिंके जोङर कम से कम थाइजु मन फाङो थाइजु फाङो मनसा थाइजु खागनाय ताकलाय अर जों मनसा थाइजु खांनाय नायदे गुरि फुनुंनाय आं बाइके मनसा थाइजु नाय अर्थात 40 केजि थाइजु खागनाय जोङर सिनि अर थाइजु रेट बु मोटामोटी मानि दङ ताकलाय गाहामनो अर जों मनसा थाइजु खागनाय इनका अब मनसा थाइजु 40 केजि व जुदि 50 टाका फालो हिंकले जोङर 2000 टाकानि थाइजु बथाय जों पाइकारि रेट फालि रहनाय ताकलाय पाइकारि रेट अब 50 टाका किलो खय पाइकारि रेट फालि रहनाय हिंके ताबो जों ओ थाइजु न मयनासिनि मा खागनाय खागै बन रुङि मातनाय रुङै बन काहाम न जों साइज न बाजार फालमा जात न बाजार रि रहरनाय हिंके अब थाइजु बेलायखानि गतै बनि TSS 23 ब्रिक्स अंग बेलाय गतै थाइजु अम बेलायखानि कथक हिंका जों अम बाहा बन राखा बम हायं अम ताबो रावै नायलायानो फायदि जों अम थाइसा थाइजु मनतुतै मिया खागि तनमानि दङ मनसगियाखौ फियाबा रावै नायलायानो फायदि
này đi có ô thấy chỗ nó sừng lại này lên đây tao bố ô thấy chỗ mà ra này ra khá ô thấy chỗ cái chắc tại orange color rong ô orange tại cái chắc color rong ô thấy chỗ mà bé lại khano cái ham cái mong cái khác cái tôn cái tại bộ color cái ham mong này khác cái nương कम से कम सप्ताह कैसा रखो नहीं माने कहाँ कम मोनो तमा साले क्या तब जों बिथि वाथि नि कक सालाय हाय ना हाय मामा थांनाय बिदु बेलाय कला गंनायसि इनके बिथि वाथिव दङ जों बायरासिनि सेंगा फांगिसाइड मारिनाय कैसा कन्ट्राक्ट फांगिसाइड कैसा सिस्टेमिक फांगिसाइड बनि लगे इमिडा क्लोरोप्रिड बिथि मारिनाय यं रुफेंनायनि बागै यं खारिनायनि बागै आरो बलाय कुसुमना बुबारनि बलायनि बुति कुसुमनाय बुति कुसुमनाय यं दङ हपार बन मारुख्लायनाय बन रुख्लायनायनि परे बुबार बारफोरो हायना हाय बिथिरिया मा दंनाय बिथिरि पायै पुइला बिथिरि पायै बारफोरो बिथिरिया मा दंनाय उल हायना हाय इनसेक्टिसाइड बिथि सलाय मारिफिनाय बाजाराव इनसेक्टिसाइड बिथि विभिन्न कम्पानि मान थगो सलाय मारिनाय फांगिसाइड हायना हाय मारिनाय आमा हेक्लाय बथाय थाइमाय परे वाइब्रेसो रिखांका बथाय काहाम कटर बथाय कसक करि बथाय जों बाजाराव फालि मानो नगन निहिंका चावैबो मानो बिथिनो जरा काहाम गने नायै रिखा हिंकलाय जिनि बिथि वाथिनि साइड इफेक्ट बु अंगिया हिंके ओ आम्रफली थाइसु बसामानानि बागै नाव डिपार्टमेन्टनि रिसार्च सेन्टार त्रिपुरानि डिपार्टमेन्ट रिसार्च सेन्टार थाइसु रिसार्च सेन्टार दङ आरो थाङै चारा नाय मानो जुदि आरो थाङै चारा नानानि ननि कोनो असुबिदा दङ बा ना हरि माया हिंकलाय आनि ग्रीन भैली प्लांट नर्सरी वो आम्रफली थाइसु बसा काहाम नाय मानो और नकलांनानि कोनो चान्स करै ओ भेराइटी ना नकल खायनि कोनो चान्स करै बेलाय खान कलाय बनो सिनिमुं कलाय सिनिमुंनि बिसिंथै जों सिनिलाय दंलायो हिंके हायना हाय जतननो खुलुमका आं तिनि अरनो मथाकाताय पार्ट कैसा हायना हाय माननाय थाइसुनो तुयु